फाइदिखे बायरक जों ताबुक साइमालायनाय ड्रीम सक्सेस मोटिवेशन कक बरक यूट्यूब चैनल नि बिसिंतै सिनि थिनां स्लायनानि इयाखेबा सिनि लाइफ बु कक थाइरक बाय जों सिनि लाइफ नो चेंज खाइमा इयाखेबा बु कक थाइनो खिबिना नां आनि अ भिडियो नि बिसिंतिनो सिलायानो काइथामानै वाइसा कमाखे ताइकी फिलिपाया नंबर 1 तंगो जरा 2 नंबर तंगो कक 3 नंबर तंगो सुजुग इयाखेबा चान्स काइथामानै गमामानि जाया नंबर 1 तंगो शांति 2 नंबर तंगो आशा 3 नंबर तंगो गुबै इयाखेबा सत्यता काइथामानै मानानि गलाया नंबर 1 तंगो इमान नंबर 2 तंगो सक्सेस 3 नंबर तंगो थिनां इयाखेबा भबिष्यत काइथामानै दाक्ति नकमाओ नंबर 1 तंगो अहंकार 2 नंबर तंगो दालाल इयाखेबा दालाल सामानि 3 नंबर तंगो नास्लेमा हिंसा काइथामानै बेलाय मरक इयाखेबा दामी नंबर 1 तंगो हामजाकमा नंबर 2 तंगो बुखानी फान नंबर 3 तंगो बाया खामा इयाखेबा फ्रेंडशिप